কিমান দিনলৈকে এইটো বেয়া হৈ আছে এইটো ৰাস্তা মোটামুটি 1 বছৰ প্ৰায় হৈ আছে 1 বছৰ প্ৰায় হৈ আছে আচ্ছা ইলেকশ্যন সময়ত প্ৰমোদ বৰে আহি পেলাই কিবা কথা কৈছিলে নেকি আহি পেলাই खुलुमबाय लोगोफोर मैयाहाय जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टआव चिरांनिफ्राय बाक्सायाव फैबाय थादोंमोन एक्चुअली बियो तामुलपुर समस्ति प्रमोद बर'निनो समस्ति बिथाङा मासदिया ना मा मोनसे गामि दङ दे एरिया बिखौ ओरैबायदि आनडेभेलप माने बे लामा दोंसेयानो ओरै एकदम डाइरेक्ट बोरैबा सिदानो माबायाव ओंखारहैयो हाइवे रड गाफैयो ओरै माबायावहाय ओमफ्राय बे हाइवे रडनिफ्राय ओरै एरखेनानै फैयोब्ला मासदिया नामा जायखिजाया बेफोरबायदि आरोखि गामिनि नामा ओरैबायदि लेथ्रा डेभेलपमेन्ट जादों होननानै बुंदोंमोन प्रमोद बर'नि समस्ति बियो ओरैबायदि लेथ्रा हाखर गारियानो माने ओरैबायदि खस्थ' बलेर' पिकआप गंसे फैदोंमोन नुयोब्ला नोंसोरो एसेब्लाबो दुखु नांगोन बा रागाबो जोंगोन माने जाय बुस्थुखौ जोङो नुफेराखै बा जाफेराखैमोन बे बुस्थुखौ जोङो नुबोदों बिथांमोना होनबा माबायदिहाय बिसोरो हर सान खामानि मावदों होननानै बुंदों बेसो साननो गोनां थ' एसे नोंथांमोना बे लामायाखौ एसे नायलांदो ओमफ्राय एरियानि ओनसोलनि मानसिफोरा मा होननानै बुङो एसे खोनासं आरो बेसे गोबाव जाखो फिलफिलि बेटारि सालायग्राफोरा मा होननानै बुङो बेखौ एसे खोनासंनानै नायदो तामुलपुर समষ্টি পৰে तामुलपुर एमएलए एमसीएलए বৰ্তমান প্ৰমোদ বৰে হৈ আছে प्रमोद सारे ना প্ৰমোদ ছাৰে আৰু ৰাস্তাটো কিমান দিনলৈকে এইটো বেয়া হৈ আছে এইটো ৰাস্তা মোটামুটি 1 বছৰ প্ৰায় হৈ আছে 1 বছৰ প্ৰায় হৈ আছে আচ্ছা ইলেকশ্যন সময়ত প্ৰমোদ বৰে আহি পেলাই কিবা কথা কৈছিলে নেকি আহি পেলাই সেইবিলাক আমি নাজানো আমি বহুত দূৰতে থাকোঁ আচ্ছা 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 সেইবিলাক আমি নাজানো ঠিক আছে बे जानांगौ माबायदि अबस्था ओमफ्राय बे समस्तिया जाहैबाय प्रमोद बर'नि समस्ति होननानै खोनानो मोन्दों थ' बिथां प्रमोद बर'नि समस्तिनि जायगा मोनसे नैबे आरोखि दे ओरैबायदि लेथ्राखा ओरैबायदि हाखर नोंथांमोना नायलांबाय थादों आं हानायमानि खोन्थागोन किमान दिনৰ পৰা বেয়া হৈ আছে এইটো আজি গম পোৱাৰ মোটামুটি 1 বছৰ মানে হ'ল 1 বছৰ মানে হ'ল না এইটো ৰাস্তাটো 1 বছৰ মান হ'ল EM MCL এইবিলাক নাহে নেকি BTC দিছি নলা খবৰে নলয় আচ্ছা EM তো কোনে আছে ইয়াৰ এই এলেকাৰ ইয়াৰটো গম নাপাওঁ মই নাপায় না মোৰ ঘৰ ইয়াত নহয় আচ্ছা আচ্ছা কিন্তু এইটো ৰাস্তাত গাড়ী চলাওঁ মই আচ্ছা গাড়ী চলালে এই জাগাখিনিৰ কাৰণে আহিব ইচ্ছা নাযায় আচ্ছা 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 ৰাস্তাটো একদম বেয়া কেতিয়াবা আৰু উপায় নাপায় পেচেঞ্জাৰৰ কাৰণে আহিব লগা হয় সেইকাৰণে सार प्रमोद बर' नोंथांखौ मा होननानै बुंबावगोन हालादखौ नोंनि समस्तियाव नोंथाङा बिराद परिबर्तन नोंथाङा बिराद डेभेलपमेन्ट नोंथाङा बिराद जौगाबाय होननानै बुंदों खुद नोंनि समस्तियावनो आं बुंनाय राव नङा बियो कयेकजन मानसिफोरनाव सोंनायदोंमोन जोङो बे लामाया बेसेबां गोबाव जाखो बिदि गाज्रि जाना थानाय बिथांमोना बुंदों बोसोरसे जाबाय दिनै बोसोरसे जुदि जाबायबा बे बोसोरसेनि गेजेराव नोंथाङा हर सान खामानि मावदों जिरायनो सम मोनलायै खामानि मावदों होननानै बुंदों दिनैहाय बे अबस्थाया मानो जानो मोनखो दिनै बेटारि गारि फिसा गारियानो खारनो थाङाखै दिनै बे लामायाथ' खुनु गारि गिदिर खारफेरा बलेर' पिकआपसो खारनाय बेफोरबायदिखौ नुदों आरो बलेर' पिकआपनि अबस्थाखौ नोंथांमोना नुदों माबायदि जादों दिनै डेभेलपमेन्ट जादों होननानै बुंदों बेफोरनो नामा नोंथांनि डेभेलपमेन्ट जानाया थ' रायजो राजाफोर नोंथांमोना गासैबो बिनि प्रमोद बर' समस्तिनि डेभेलपखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ आं बारा गोलाव खोथाखौ बुङा दिनै बे भिडिअ फुटेज एसे नोंथांमोननो खोन्थानायानो जथेस्थ' होननानै आं सानो आसा खालामदों बिथां प्रमोद बर'आ नोंथांनि समस्तिखौ एसे आरोबाव डेभेलपमेन्ट खालामबावगोन होननानै थ' लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामनो साना बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि